बे समाव दंफैयो आं बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमा बेन्दोङाव थानाय कलियागुरि गामियाव बिथांमोना दिनैहाय गाजा गोमजायै गावराजा फोरबोखौ बिथांमोना मेहेर गोनाङै खुंफुंनाय हाबाफारि लादों। बिथांमोना फुंनिफ्रायनो लानानै बिथांमोना माखासे बावनाय हाबाफारि माखासे दिनैहाय बिथांमोनाव जोङो मिथिना लागोन गाहाय दौरि बिथांमोनाव बेनि सोमोन्दै गावराजानि सोमोन्दै बिथांमोना मा फोरमायगोन बिनि सायाव गाहाय दौरिनाव जोङो मिथिना लानो। बे समाव नोंथांमोना मा हमलायना दे बे समाव नोंथांमोना मा फोरमाय गावराजानि सोमोन्दै। गावराजानि सोमोन्दै जों आरो ओरैबायदि थारमाने बुंफेरनाय थारमाने अयभाग गैया नालाय थेवबो जिखिनि मिथिगौ बेखिनिखौनो बुंगोन आरो रायजो राजानि सिगाङाव। जोंहा हयथ' गावराजानि आथा फिथाया जेरैबायदि आइ आफामोना जेरैबायदि थारमाने होना फैबाय बेबायदिनो जों होनायाव बहुद जोङो मोनदो आरो थारमाने मोजांनि लामाखौ जोङो मोनबोदो। जों हयथ' आइ आफाया जेरैबायदि होदोंमोन बेबायदिनो जोङो गोरलै उन्दैनिफ्राय दिनै एसेखिनि जोङो देरबोबाय। दिनै निस्सय आनान गसाइ जुदि गैयामोनबा जोंबो एसेखिनि देरनो हायामोन। बेखिनिखौ जों फोथायनानै हयथ' जोंनि गावराजा फुजाखौ जोङो दिनैसिमबो गारनो हायाखै आरो। ओरैनो नोंथांमोना बेसे बोसोर जाखो बे गावराजा होनायखौ? गावराजा होनाया खिन्थु जोंनिया 100नि बारलांबाय लिरनाय गैया नालाय जों आरो बुंस'नो हालिया आरो। ओरैनो आंथ' मथा मथि जेब्लासिमनिफ्राय आं सलायनायखिनिया आंनिया 18 बोसोर जाबाय बे गावराजा फुजा होनाया 18 बोसोर जाबाय। 18 बोसोरनि उनाव नै बे फंबायमोनखौ जोङो थारमाने गोदानै सायख'ना होनाय जादों आरो। बोसोरफ्रामबो होनाय जायो नामा? बोसोरफ्रामबो जोङो होयो। जोङो बोसोरफ्रामबो होनाय जायो गावराजा फुजाखौ। थारमाने आरोबाव दंबावो जोंनिया जेथो मासाव ओरैनो इबो गावराजायानो थारमाने जेथो मासाव जोंनियाव हयथ' सानथाम हरथाम जायो आरो। बेयावबो जोंहा मेरला दङ बेबायदिनो हयथ' फारौ बोरमा आरो पुथुल बिया दं हेरि दाउ फारौ दाउसा लामा गाथेनाय बोसोराव खनबेसे जायो? खेबनै जायो। 7 मायाव खेबसे 5 मायाव खेबसे खाथि फासे 12 मायाव जोंहा खेबनै फुजा जायो आरो। बेबायदिनो जोङो कलियागुरि गामिनि रायजो राजाफोरा होगासिनो दं आरो बिनि फिथाइखौ जोङो मोनबाय दङ आरो। दा बेबायदिनो जोङो सोलिनानै दङ। रायजो राजा ओरैनो मथा मथि जेरैबायदि हास्थायदो बेबायदिनो जाफुंदों आरो। गावराजानि फोरबोनि मुङाव मा ओरैनो होनाय जायो नोंथांमोना? जोङो इयाव गखाय दङ आगोलाव दहायनो हयथ' जोङो रायफोरनायाव हयथ' खोनादों गथाय नोंथांमोनाबो खोनादों खोमा। इयावनो मिरु खय दङ बुरा खय लान्था खय सामब्रास खय सिङा खय बोलिया खय देवला खय दङ दा गुरखिया खय दङ होननानै बुंदों। इनिफ्राय दङ दा आइ बरमानि खुबासोनि माव थाग्रा बिस्वहरि दङ। इनिफ्राय गावराजा गावसोरि थानिगिरि मानिगिरि दङ। इनिफ्राय आरो दा गां गालफाराजा सान्द बोराइ महाकाल थारमाने सान्द खादागरनि गराइखौ खैलामारि गामिनि रायजो राजाया दिनै हेगारना हरगोन। जों खाथामना दोननाय जादोंमोन दिनै हेगारना हरगोन गाव गावनि थाग्रा खुलियाव नै दिनै बिथांखौ बिदाय हरगोन आरो। बेनिफ्राय जोंनिया मोनायाव खुबे दङ बेखौ जाथ'वाखै फुजाया। गराय दाब्रायलायनाय दं नामा? दाब्रायो। ओरैनो खैथासोआव दाब्रायगोन नोंथांमोना? थारमाने बुंनो हाया जोङो फुजाया दा नांगौ भग बावनायनि उनावसो जोङो जोङो बैनो जायगा दं बै बोग्रि बिफाङानो बारा गोजान नङा बियालागिनो। ओरैनो नोंथांमोना फुंनिफ्रायनो लादों ना खैथानिफ्राय लादों? फुंनिफ्रायनो लादो। जोंथ' फुंनिफ्रायनो मथा मथि जों जाया लोङानो थारमाने बे फुजाखौ बावनो नांगौ नालाय जोङो मैया जि सानजौफुआव जानाय बेनिफ्राय जोङो दा लगन्था दङ। बेनिफ्राय दाथ' ओरैनो दैखिनिखौ मोनलोङो आरो खिन्थु ओंखाम प्रखाद बेफोरखौ मोनजाया। खैथायालागै जोबहैगोन बे? जोबहैनाया ओरैनो 7थासोहालागै जोबहैनो हागौ। मोनानि 7थाहालागै जोबहैनो हागौ आरो। नोंथांमोना बे गावराजानि फोरबोनि मुङाव ओरैनो फारौखौ खै जरा होनाय जादों आरो दाउखौ खै जरा होनाय जादों आरो मा होनाय जादों? फारौआ जोंनिया 9 जुर मासे जायो। दहायनो आं बुंबाय जोंना मिरौ खाय बुरा खाय लान्था खाय सामब्रासि खाय सिङा खाय आगोल जरा जोंनिया बहुद जायोमोन आरो। थेवबाबो जोङो एसे आगोलनि बायदि थारमाने गैलिया नालाय एसे खमायनो हमदो आरो।
थेवबो बिथांमोननि नामखौथ' जों खारि खाथारनांगोन बा बुंथारनांगोन जाय जाय दं बिथांमोनखौथ' जोङो बुंथारनांगोन बा गाबज्रिथारनांगौ जायो आरो बेबायदिनो जोङो आगोलनिख्रुइ बहुद जोङो खमायदो आरो दा ओरैनो खै जरा होदों बेयाव नोंथांमोना फारौजों दाउजों जोङो फारौजों दाउजों नङा फारौनिया गुबुनखा आलादाखा नजुर मासे आरो दाउआव जोङो 18 जरायानो होयोमोन आगोलाव जों ओरैनो 18ताजों थारमाने मिलायना दोनदो दा मोनसेल' समाजजोंनो होयोना नोंथां मोनसेल' समाजजोंनो जोङो बावो दाउदैया जोंनिया 27ता दाउदैखौ ओरैनो जोंहा गेजेर गेजेर माने गाव राजानिफ्राय जायो जोंहा गखाया थारमाने दाउदै जाया आरो थै जाया बिथाङा थारमाने मस्रायनायसो जायो बिथांमोननो जोङो गखायनो मस्रायनानैनो होनाय जायो आरो गय जरा फाथै जरा होनाय गय जरा फाथै जरा बेनिफ्राय गय खिलि फाथै खिलि ओरैबायदि बावनाय जायो आरो दा नंगौ बिथाङा माखासे खोथा फोरमायबाय लोगोसे जोङो दंबाय बे गामिनिनो बिथांनावबो जों फंनैसो बेनि सोमोन्दै मिथिना लानो बे समाव नोंथाङा मा फोरमायनो फोरमायनायानो जाहैदों जों प्रत्येक बोसोरे माने जोंनि गाव राजाखौ जोङो मोजाङै खुंफुंबाय थायो गामिनि गाहामनि कारनै जों बासायना थानो कारनै जों गाव राजा फुजाखौ जों मोजां माने माबायो सलायो दिनै दौरि बिथांमोनानो मिथिगौ मा होयो मा होआ दा जेनेबा जोङो बिनि उनाव आरो गाव राजाखौ होखांनानै जोंहा खेराइ फुजा दं बयो खेराइ फुजायाव जों माने बिनिफ्राय थांगोन आरो जोंहा कुबेर फुजा जोबखांनानै थारमाने खेराइ फुजाया कुबेरानो लास्ट जायो जोंना गाव राजानिफ्राय नोंथांमोना माने गाव राजाखौ सिगांग्रि खालामग्रोयो गाव राजाखौ इनि उनाव कुबेरनिफ्राय जोङो इनिफ्राय थांगोन उलुबारियाव जोंना गामि दरथामजों खेराइ दं बे खेराइयाव जोङो थारमाने मोनानि 8टा 9टासो बाजायाव जोंनिफ्रायबो माल माथा हैनांगौ नालाय जों माने माबानाय जादों आरो थांनाय जागोन ओरैनो दिनै मा हाबाफारि दंमोन बेवहाय माने गाव राजा बावनाय आरो फुजा एकदम माने गामिनि गोथारै माने सिबिनाय इनिफ्राय गराय दाब्रायनाय दं गराय दाब्रायनाया जाहैबाय गेजेर ससेयाव इनिफ्राय लास्ट फुजाया जाहैबाय जोंना कुबेर होनो आरो कुबेरानो जोबथा जायो जोंनि फुजाया दा बे फोरबोनि मुङाव रायजो राजानि सिगाङाव मा फोरमायगोन मा फोरमायनो माने बिदिनो जों फुजाखौबो कारनै रायजो राजाया गासैबो जोङो मिलि जुलि होयो समाज मोनसे इनो आरो गासैबो समाजानो खौसेयै अनलायनानै थारमाने बे फुजाखौ जों फालिनाय जायो आरो बेखिनिखौनो बुंबाय आं नंगौ बिथाङाबो माखासे खोथा फोरमायबाय लोगोसे जोङो गामिनिनो दंबायो बिथांनावबो जोङो गामिनि नेहाथारि बिथाङा बे नेहाथारिनावबो जों माखासे खोथा बिनि सोमोन्दै जों मिथिना आरो बिनि सायाव नोंथाङा मा फोरमायनो दिनै आङो कलियागुरि गामिनि जिथु फुजा फोरबो होनायाव आंहा जोबोद गोजोननाय मोन्दों जा दिनै गाव राजा फुजाखौ जों होनायनि कारनाव जोंहा दिनैयो गोबां मानसि इयाव फैदों रायजोनियानो नाथाय आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बेयाव लोगोसे जोंहा गाव राजा फुजाया जोंनि जिथु गामिनि ओनसोलखौ बा गथ' गथाय बोराय बुरै बेन्थ' गासैबो फालिनानै लाखिना दोनो बेंनानै लाखियो बिनि कारनाव जोङो गोदो परम्परानिफ्रायनो जों होबोनाय जों माने बेखौ माने जों मिथिख्लाबा बेसे टाइमाव बेसे मायथाइयाव लिरनानै गालांदोंमोन होदोंमोन थेवबाबो जों बिखौ दिनै नाखस खालामाखै जों गाराखै जों होबाय दं जोंनियाव सरासिगिरि दं न'खरा नाथाय बेयाव जोङो खुनु माने बेयाव बेले बेजे जाया माने नांलाय खमलाय जाया जों मोजाङैनो जों फोरबोखौ सालायलाङो बिनि उनाव अनलायनायनि गेजेरजों आरो बेयाव जोंनाव दिनै भग जोंहा संबाय दङ बे संनायखौ गामिनि मानसिफोरानो माने गासिबो लोब लोब फैनानै एसे जालांगोन आरो प्रसादखौ जा हालमाजि सानै दं बिसोर माने गाबख्रावगोन गाबख्रावनायनि उनाव माने फैनानै गासिबो मोजाङैनो रुजुमै जागोन आरो ओमफ्राय बुंगोन बेयाव माने गासिबो रायजोनि राजानि मानसिफोरा खुलुमस्रांगोन खुलुमनाय जे जोङो दिनैनिफ्राय जे गाव राजा सानदौ राजाखौ जोङो दिनैनिफ्राय बिदाय होबाय जाहाथे जोंनि गामिखौ मोजाङैनो लाखिथो आरो सेंग्रा सिख्ला जिथु जाखांफुनाय उथिफुनायफोरखौ बहाबा थाङोबा साख्रि बाख्रि नागिरनानै माने मोनथो बिदि होननानै जोङो खोब माने माबा खालामो आरो माने बे बरायो आरो माने आफथि गाबो इसोरनियाव भगबानाव सान अखाफोरा जेरै जोंना दं बेबायदिनो जोंना थाथो
बिदि होननानै जों खोब मामायो आरो बिदिनो जोंनाव गोबां साख्रि आल्लाबो जादों दङ नंगौबो जोंबो बिसास खालामदो आरो जोंनि जिथुनि जि फुजा होबाय जिथु इ फुजा होनायाव जा गोबां माने बिसास दं आरो फोथायनाय दं आरो बुहुत मानसियानो मोजांबो जालांदों मोनदोबो आरो जोंनि जिथु कलियागुरि गामियावनो माने सिगांनिफ्रायनो गेदेर गेदेर साख्रि मावनाय दं आरो बोसोराव खनबेसे नोंथांमोना बे फोरबोखौ होयो जोङो बोसोराव माने खेबनै होयो जेथो फुजा दङ खात मानि उनाव जों होलायगोन आरो बिनि उनाव आरो जों 5 मानि उनाव बे खाथि फुजाखौ जों होलायगोन आरो बिनि उनाव जोङो लोब लोब थांगोन खेरायाव जोंहा दिनै उलुबारि कलियागुरि सैतानगुरि गामि दं बे मोनथाम जोङो खेराइ फोरबो फालियो उलुबारि जिथु फिल्डआव बेयाव थांगोन थांनानै जोंनि गामिनिफ्रायबो भलन्टियार हंगार हरनांगौ 10 जन आरो जिथु दौदिनिदो साबा थाफानांगौ आइजो महिला आरो सेंग्राफोर बायदिसिना थांनानै जों लोब लोब फुजाखौ जों होयो आरो बेसि आरो जों माने बिबायसिहाय लोंनाय जानायफोरदो माने गोदावा आरो ओरैनो माने सब जिथु जोंनि जिथु ट्राइबेलनि नालाय जिथु गोदोनिफ्रायनो लोंबोनाय एसे ओरैनो थाइसे थाइनै माने लोङो आरो बिनिखिनियानो मोजां फालिना हरो जोङो नंगौ बिथाङाबो माखासे खोथा फोरमायना होबाय बिथांमोना गोदोनिफ्रायनो बा बोसोरै बोसोरै खुंबोबाय थानाय बिथांमोननि बे फोरबोआ बिथांमोननाव जों बेनि सोमोन्दैबो आरो गामिनिनो बिथाङाबो सासे बिथांनावबो जों बिनि सोमोन्दै मिथिना लानो बे समाव नोंथाङा मा फोरमायनो दिनै खैलामारि गामिनि आंबो एसे रायजोफोरजोंनो गोदोनिफ्राय लोब्बा थाखानाय दा बिनिखायनो जों बे फुजाखौ फालिबोनाया जों उन्दै समनिफ्राय नुबाय आं दिनै बेयाव थाफानाया मथा मथि 55 बोसोरसो मोनबाय आरो आङो बे 55 बोसोरनि गेजेराव बे फुजाखौ होनायाव जों जेबो गोरोन्थि मोनथ'वाखै आरो जाथ'वाखैबो जों दिनै 85 गिरि गामिजों लोगो नांनानै जों थाइसे थाइनै खांलायनानै जोङो फुजाखौ होयो आरो बिनिफ्राय दा जोंहा बेखौ फुजाखौ जोंनि गामिया मोजाङै बिसास खालामनानै जाहाथे धर्म दं बा मोनसे दं होननानै जों बिसास खालामनानै होगासिनो दं आरोखि बिनि उनाव जोंहा बोसोराव खेबनै फुजा होयो 6 मायाव 7 मायाव खेबसे 5 मायाव खेबसे ओमफ्राय नै दा जेथो मासाव जोंहा इनिख्रुइ देरसिन जाबावो फुजाया खराय दाब्रायनाय गैयामोन गैया समाव जोंहा माबा हिनजावफोर माबा बोराय बुरि बरायना हाबा होलायनाय दं हाबाफारिया जोंनिया जोबथारनायाव सानथाम जाहैयो दिनना सानसेनि बिनिफ्राय बेयाव जों एसे ओरैनो मेरखन एसे न'बो लुलायनाय जायो आरो लुनानै बोराय बुरि हाबा होलायनानै जों पुथुल बिया होनानै होनाय जायो आरो दा बेबायदिनो जों नुनायनिफ्राय जों दासिमहालागै मावगासिनो दं दा जेबो गोरोन्थि मोनथ'वाखै आरोखि आं बुंनाया बेखिनियानोसै नंगौ बिथांमोना दिनैहाय गाजा गोमजायै बिथांमोननि फोरबोखौ जों नुनो मोन्दों लोगोसे बिथांमोना फोरमायदोंदि बोसोरै बोसोरै बिथांमोननि बे गाव राजा फोरबोआ जाफुंनाया मोजाङै जागासिनो दं लोगोसे बे समाव दंफैयो बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारिनि खौरां फै बयबो फै जमदुवार दख'रानि थाखाय मोनसे फोसावथाय गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जमदुवार दख'रा एबसुआ सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै 5थि खेब बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंगोन फैगौ नभेम्बर दाननि 6, 7 आरो 8 खालारखालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंगोन मख'नो गोनांदि खुंफुंनो गोनां जथुम्मायाव बायदि मेहेरगोनां आयदाफोरबो लाफानाय जादों बेबायदिनो भलिबल काबादि खन्थाइ आवरायनाय लिरनाय बायदि बायदि दिन्थिफुंनाय आयदाफोर लोगोआव जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्लं खुंगुर बसुमतारी देंखोमु 1, 2, 3 मेथाइ खननाय बादायलायनायबो लानाय जागोन फारि बायदियै देंखोमु 1, 2, 3 मेथाइ रोजाबनायाव दख'रानि बेन्दोंआव थानाय गामिफोरनिफ्राय 14 बोसोरनिफ्राय 30 बोसोरसिमनि गेजेराव थानाय बिजाथिफोरा मेथाइ रोजाबगिरिफोरा बादायलायनायाव बाहागो लानो हागोन मोनाबिलिनि हारिमु बादायलायनायाव गाव गावनि रोंगौथिजों बिजाथिफोरा बाहागो लानो हागोन एक्जिबिशन दिन्थिफुंनायखौ 6 नभेम्बरनिफ्राय जोबजासिम नुनो मोनगोन 6 नभेम्बरनिफ्रायनो भलिबल आरो काबादि गेलेनाय बादायलायनाया जागोन 8 नभेम्बर 2022 इं अक्ट' खालारखालि हारिमु मोनाबिलियाव मिस्टार प्रेक्टिकल बसुमतारी आरो मिस दीप्ति बसुमतारी मोननि गाबगोनां हारिमु आरो फेस्ला दिन्थिफुंनायखौ नुनो मोनगोन